खुलुमबाय गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय लोगोसे आरोबाव आङो बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बुंनो सानदों बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय नाथाय बे भिडिअआ मैयानि भिडिअ बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि दैजों साग्लोबजानानै रिलिफआव थानांनाय बिथांमोनखौ अनसुंथाइ होनाय मोनसे भिडिअ बे भिडिअखौहाय नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ अब्लाबो आंनि नैबे प्रिथांखि ब्लग चेनेलनि गेजेरजोंहाय आं मोनसे आरोबाव सुंद' भिडिअखौहाय नोंथांमोना हगारनानै होनाय जाबाय बेयाव दिनै मानो फैदों बे फैनायनि जाहोना जाबाय जों नोंसोरखौ अनो बिटिआर होनसिगोन माने बिटिआरआथ' जोंना दिनै मैया फार्स्ट थांबाय जोङो सिसुबारियावहाय आरो जोंहा दिनै बेयावहाय लावख्रिगुरि बे सेकेन्ड प्लेस आरो जोंहा गाबोन दङ बरपेटायावहाय Today is 16th day of the July. We have the taking welcome ceremony by Arunai Sir Daniel Peter from Tamilnadu and Bodo traditional sir. Thank you. Thank you. Dhanyawad. Nanya. Not for me. Boropwrnw नागिरदों दा बिथांखौ बरायगावनो थाखाय जोंनि वारिखौ खावलायनाय जाबाय आयो thank you sir come pass sir Hot. yeah Hot cross. Come start. sir Show me all. reporter थागोन बेकातला list करले आदा list को See, I want to share few things. आं माखासे खोथाफोरखौ बुंनो Just हास्थायदों 3 or 4 things. माखासे मोनथाम मोनब्रै खोथा लानानै बुंनो इच्छा Number खालामदों 1, सेथियाव we have come here because we love you. जोङो बेयाव दिनै मानो फैदों बे फैनायनि जाहोना जाबाय जों नोंसोरखौ अनो We come here because we love you. जोङो दिनै फैदों मानोना जों नोंसोरखौ अनो Second, नैथियाव people who give this are poor. धोनि एबा माहाजोन नङा They work hard. आरो बिसोरो गोरा बिदि गोबां हार्ड खामानि मावो They'll save little money. आरो बे खामानिनिफ्राय एसे रांखौ बिसोरो दोनथुमो And that money said we want to help the people of Assam. आरो बै रांजोंनो बिसोरो जोंखौ बुङो जे जोङो बे एसेल' रांजों बे दोनथुमनाय एसे रांजों जोङो आसामनि मानसिफोरखौ जों हेफाजाब खालामगोन It is not rich people giving, poor people. माहाजोन एबा धोनि मानसिफ्रा जोंनो बे रांखौ हराखै They work, save money and send to Assam. We want to help. जोंना दोङो If Daimari would not have said, I would not have come. जुदि दाइमारिया जुदि बेखौ जुदि बुङामोनब्ला जों दिनै बेयाव सफैनो हानाय नङामोन Daimari requested our director, request of us, please help our people are struggling. Then we came. दाइमारिया बिदि जोङो डाइरेक्टर सारनो रिक्वेस्ट खालामबाय सार जोंनि आसामाव थानाय मानसिफोरखौबो एसे हेफाजाब खालामनो हागोन नामा If he wouldn't have come, we wouldn't have come. जुदि जोङो फैयामोनब्ला जों फैनो हानाय नङामोन Fourthly, ब्रैथियाव there are 19 materials and 20 materials in this. बेयाव जागोन ना Some more you want? Or a box be free? Okay now. Can you show me your token? Token. टकेनखौ दिन्थिलाय Show me your token. Token. Ah, token. I want to see token. That's very important. I want to see token. Token is very. volunteer please जोंखौ हेल्प खालामनो हागोन ना एखे गोजा गामिनिखा ने एखे ओरैनो Take a photo for. Take one lady, one young fellow, one fellow, one lady. one lady मादै फैलाय दसे फट'नि थाखाय फैलाय Get back. नाम क्या आपका? चिलेप
Thile Basumatari. Thile Basumalari. अच्छा अरे इधर जाके ही बोलो अंदर का कर और करो मत कर Fui, ada fui lai. Fui ai sini tok. चल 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 आपका नाम क्या है Protol Basumatari. पोठो बसमलारी ओ बड़े ना Idli. इडली अरे स्माइल करो ये अरे आजा हो गया one more So head of the village. oh good my boy. आपका नाम Bizonto Basumatari. थारा कुत्ता तो अरे हंसो अरे क्या Head of the village. Gamini ise. कम Sase fui. Mone gamin alai गासिखौबो लानांगोन ने आयं आरो नेथ नाम क्या आपका नाम Zumiwadi thank you Okay wait so he is the head of the village come please आपका नाम क्या Donda Basumatari. Donda must smile karo Donda must and a small young fellow young fellow ise Nang fui fui young fellow बेनो जाहैबाय Impact International Relief from Tamilnadu बिथांमोना जोंनि बर' हारिखौ मोजां मोननानै जोंनि बर' हारिनि दुख बेदनाखौ नायनानै बिथांमोना जोंखौ अननानै मोनसे अनसुंथाइ हैदों बे अनसुंथाइ हैनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय दिनै जुदि बिथांमोना गावसोरनो लांनानै हैयामोनब्ला सोरनिबा आखायाव हरोमोनब्ला सोरबा सासे लेडारनि थ्रुयै बेखौहाय हरनाय जायोमोनब्ला हयथ' बे डिस्ट्रिबिउटना माखासे सहैयाबो जानो हागौमोन खोमा आंनि साननाया बेनो बै दैमारि सारा बिथां दानियेल प्रिटास सारजों लोगोसे नांनानै बिथांमोना गावसोरनो थांनानै जोंनि बर' हारिनि दुख सुखखौ गावसिनि मेगनजोंनो नायनानै जानाय लोंनायफोरखौहाय बे अनसुंथाइफोरखौहाय डिस्ट्रिबिउट खालामनानै हैबाय राननानै हैबाय बेसेबां मोजां बिथांमोना अब्ला जोंनि बर' हारिखौ अनदों आंनि थाखायब्ला बिथांमोननि बेबायदि हैनाया जोबोर मोजां जादों गावसोरनो राननानै हैनाया मानो होनोब्ला बर'नि गेजेरावहाय एना एनि आरो गावजों गाव थगायलायनायाबो बारा बेनिखायनो सोरबाया जुदि अनसुंथाइ होनो सानदोंब्ला गावबागावनो हैनाया मोजां गावनो राननानै हैनाया मोजां जेरै बिथांमोना हैबाय अब्ला जों भिडिअखौ नुबायना बिथांमोना गावनि आखाइजोंनो होदों नाथाय माखासे मानसिफ्रा मिनिदों दै मानो मिनिदों मानो होनोब्ला साउथ इन्डियायाव थानाय मानसिफ्रा जोंनि बर' भाषाखौ बुजिया आरो जोंनि बर' भाषानि नामखौबो प्रनाउन्सिएशन क्लियारलि खालामनो हाया बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ बारा मिनिनोबो नाङा गाज्रि मोनो बिसोरो बांद्राय मिनिब्ला माबा बुंनानै मिनिदों खोमा होननानै सानो पहले ये वीडियो देखकर मुझे बहुत अच्छा लगा और मेरी तरफ से इम्पैक्ट इंटरनेशनल रिलीफ साउथ इंडियन तमिलनाडु से आए हुए
दानिल प्रीदा सर को मेरे तरफ से स्वागत करती हूँ और इसके बाद साथ में आया हुआ जो दैमारी सर उसको भी मेरी तरफ से स्वागत करते हूँ क्योंकि हमारा बोरो वासियों को देखकर आप लोग दुख सुख समझकर ये खाना प्रोवाइड किया इसलिए मेरे तरफ से बहुत बहुत स्वागत करते हूँ मैं गॉड ब्लेस टू योर इंटरनेशनल रिलीफ्स बाय